गुवाहाटी नोगोरमायाव हरनि समाव अभारब्रिजआव रिल्स बानायना भाइरेल जानो नाजानायनि उनाव साब्रै लाइमोनफोरा पुलिसनि आखायाव होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटीनि श्रद्धांजलि फ्लाइअभाराव 24 बोसोर बैसोनि हिनजावसा प्रतिमा भैसआ रिल्स बानायनायनि जाउनाव पुलिसजों ग्रेप्तार खालामजादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला प्रतिमा भैसजों लोगोसे आरोबाव साथाम लोगो मनज बरा, प्रसेनजित पल आरो गारि सालायगिरि SMainao डेकाखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे गंसे AS31F3666 नाम्बारनि कार गारिखौबो पुलिस बिफाना जब्द खालामदों होनना खौरां मोननाय जादों।